हाबा जानाय लोगो लोगोथ' बुंबायानो जुलि जाखानाय सोरबायाथ' होनदो गथ'आनो 9 बोसोरनि दोङोनो माबायाव दङनो बेफोर मोनसेबो नङा दिनैसिम रावबो फेसबुकआव फैनानै रोखा बुंफैनो हायाखै बुंफै आं डाइरेक्ट बुंगासिनो दङ बुंफै नोंसोरो फेसबुकआव लिरनानै मानो बदनाम खालामनो नागिरदो आरो आंनि बिसिया ओंखारनानै बाथ्रा बुंनांगौब्ला गोबां आलादा जागोन नाथाय आंनि बिसिया स' बाथ्राबो बुङा जेम्स मुसाहारि बिथांनि हिन्जावनियाव 9 मान्थनि गथ' दंखायोमोन हाबा जायै सिगां गुबुनजों हाबा जाखानायमोन 2-3 हौवा गारनायसोमोन बे बाथ्राखौ सासे हिन्जावा गावनि फेसबुकनि गेजेरजों पस्ट खालामदोंमोन दा फिन खेब जोंहा जेम्स ब्रादारा बिनि सायाव रिप्लाइ होबाय नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना लाबा बुजि मोनगोन A to Z भिडिअखौ जोबजासे नायलां ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव दा ओरैबायदि जेम्सआ माने बे हिन्जावजों हाबा जाथारनाङामोन आरोना ओरैबायदि हिंसा हिंसि मेगन जेरलायनाय जोंनि बर' समाजाव मानि थाखाय ना जेम्सआ नोंसोरनिफ्राय भिख मागिदों ना नोंसोरनिफ्राय जेम्सआ माबा मोनसे प्रब्लेम खालामदों हो बेखौ एन्सार हो मानि थाखाय मेगन जेरलायनाय मानि थाखाय हाबा जानायखौ लानानै बेफोरबायदि दावराव मा दोङो दिनै बर'जों बर' मा दोङो जेबो गैया बेफोरबायदि दावराव खोथा गैया आं बुंदोंना भिडिअनि गेजेराव हौवा हिन्जाव नांलाय खमलायखौसो खालामथारगोन बेफोरबायदि सानसे समयाव नांलाय खमलायाबो जानो हागौ जुदि नोंथांमोना बेफोरबायदि हाबा जानायखौ लानानै बेले बेजे खालामबाय थायोब्ला हौवा हिन्जाव नांलाय खमलायखौ खालामनो हागौ बेफोरबायदि गथ' दोंखायो हाबा जाखानाय आरे भाइ बेफोरबायदि मालायनि संसाराव हाबनानै रावखौबो बुंबाय थानो गोसो जानाङा रावबो बेफोरबायदि माबा खालामबाय थानो नाङा ना बुजिबायना नोंथांमोना भिडिअखौ नायग्रो नायनानै कमेन्ट खालामबानो जाबाय दा आं मा बुंबावनो जेम्स ब्रादारानो दांना होबाय बे सिस्टारमोननिसिम ओमफ्राय बे सिस्टारल' नङा दायो गोबां मानसिया बेनि लिरनायखौ स्क्रिनशट मारिनानै माने शेयार खालामदों आरो गोबां मानसिया दा जेम्स ब्रादारा मा बाथ्रा बुंखो जोङो फार्स्टआवनो नायग्रोना लानोसै दा जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय फिन खेब बयनिसिमबो बरायहरबाय भिडिअखौ जोबजासे नाय जेम्स ब्रादारनि थाखाय मोनसे लाइक खालामना होब्लानो जाबाय थेवबो जों भिडिअखौ फार्स्टआवनो नायग्रोना लानोसै आंनि बिसिखौथ' गोबां मानसिफ्रानो आंजों जुलि जानायनि थाखायबो गाज्रि मोनदों बेखौ आं खोन्थानो हाला बेखौ आं मिथिगौ बा जों मिथिगौ बेनिफ्राय बांसावनो नागिरनायाथ' जों हाबा जायैनि आगोलनिफ्रायनो दावराव खालामनो नागिरगासिनो दं भाइरेल खालामनो मानो होनोब्ला जोंहानि न'खरनि मानसिया बुजियाब्लाथ' माने नांलाय खमलाय खालामगोन बेफोरबायदियाव दंमोन सासे इउटुबाराथ' हाबा जायैनि आगोलनिफ्रायनो उमुगनि बिसिया उमुग होननानै माने देखायखाबाय थादो बे जेबो पारमिसन गैयालासिनो बेनि मुद्दायाबो मा दावराव खालामना होनो नागिरनाय हा बेनिफ्राय हाबा जानाय लोगो लोगोथ' बुंबायानो जुलि जाखानाय सोरबायाथ' होनदो गथ'आनो 9 बोसोरनि दोङोनो माबायाव दङनो बेफोर मोनसेबो नङा दिनैसिम रावबो फेसबुकआव फैनानै रोखा बुंफैनो हायाखै बुंफै आं डाइरेक्ट बुंगासिनो दङ बुंफै नोंसोरो फेसबुकआव लिरनानै मानो बदनाम खालामनो नागिरदो आरो आंनि बिसिया ओंखारनानै बाथ्रा बुंनांगौब्ला गोबां आलादा जागोन नाथाय आंनि बिसिया स' बाथ्राबो बुङा आरो आंबो बुङा नाथाय जाय सानदो गाज्रियाव खोलैनो बदनाम खालामनो दावराव खालामनो माने गावसोरबो ओंखारबोनानै बुंफैनो हाया डाइरेक्ट ओंखारबोनो हाया गावसोरबो हाया मोखांखौ खिन्थिनो हाया गावसोरबो हाया आरे बुं मानो जोलोम जादो मानो जोलोम जादो मानो बुंनो हायाखै सासे गथ' फिसा स्टार्टिंआव दावराव खालामनो नागिरदोंमोन बेनिफ्राय ओरै बेनो फिदिंदों आरो माखासे मानसिखौ बेनो दावराव खालाम नाथाय ओंखारबोनो हायाखै दासिमबो ओंखारनानै बुं बदनाम खालामना दोनना मानसिखौ आं डाइरेक्ट बुंखायो आंनि बिसिया रावजोंबो जुलि जानाय नङा आरो गथ'बो गैया बेखौ ओरैबायदि बांसावदो मानो होनब्ला हाबा जायै आगोलनिफ्रायनो दावराव जाखाबाय दङ हाबा जायै आगोलनिफ्रायनो बिसोर माने सिं माने दावराव खालामनो नाजागासिनो दं जों मिथिगौ बेखौ सोर दावराव खालामनो नागिरदो आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय सोरानि न'खरनिफ्राय गथाय मिथिजोबगौ जों नाथाय सोरनिबा लाइफनि बागै स' बाथ्रा बुङा आरो बुंनांगौब्ला आलादा जागोन जाय गाज्रि आदानि गाज्रि माने ससियेल मिडियाआव फैनानै फेसबुकफोराव पस्ट होबाय थादो बेफोरखौ माने स्क्रिनशट आंनो लाखिजोबदो आरो ना दा सोरनिबा नाम मेनसन खालामनांगौबाबो खालामनो हायो स्क्रिनशटखौ लाखिजोबना दोनदो आरो ना दाबो दोङो सोर गाज्रि माबा खालामदो माने बुंदो आदानि सायाव हिंसा खालामनानै
इफोर दाबो आंनाव स्क्रिनशट दोङो आदायानो बुंखादों आंखो स्क्रिनशट लाखिना दोन उनाव जुदि माबाफोर एक्सन लानो गोनां जायोबाथाय आं नोंनिफ्राय स्क्रिनशटखौ लानानै लागोन होननानै बुंदों आरो ना आदाया ओमफ्राय दाबो आंनाव बेफोर स्क्रिनशटआ दोङो आदाया जुदि उनाव बिबाथाय आङो आदानो होनो हायो आरो ना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय बबे गामिनिफ्राय सोर दावराव खालामनो नागिरदोंमोन आरो बे मानसिजों साबेसे मानसिया सापर्ट दङ जों गासैबो मिथिजोबगौ नाथाय पाब्लिकनि सिगाङाव माने सासे गोरों मानसिया आंजों जुलि जानाय लोगो लोगो जोलोम जादों मेन बाथ्राया बेनो बेनिफ्राय दिनै डक्टरेट बाजैजोंबो गोबां हिंसा जादों बे सैथो बाथ्रा दैखांबाय बेफोरबायदि मानसिजों मानो आं मोनसे बाथ्रा जुलि जानांगौ बे टाइपनिबो जादों मानसिफोरा नोंदो बाजैखौ नोंदो जुलि जानायनिबो मानसिफोरा मेगन साखादों आरो नोंबो बाजैखौ मोननायनि थाखाय नोंखौ मेगन साखादों दा आं सानो गुबुन हारिनि मानसिफोराथ' गोरों मानसि मोनबा डाइरेक्ट फिसालानो बिखायो ओइ जोंहा बिब्दि दङ बिब्दि साख्रि मावनाय दङ लांगोन होनना बुङो ना जेनेबा बाजैखौ लांनाय लोगो लोगो बिसोरनि इक'नमिया बारायो दा प्रफिट लस नायो आंजो फैयामोनब्ला बायसान्स गुबुन नुबायना नोंथांमोना जेम्स ब्रादारा मा बाथ्रा बुंदों ए टु जेड फेसखौ देखायनानै फेसबुकाव लाइभ हो कमेन्ट खालाम पस्ट खालाम जुदि दम दोङोब्ला जेम्स ब्रादारासो खालामगोन उनाव ना मा जायो जेम्स ब्रादारासो खालामगोन जुदि नोंथांमोना प्रफाइल दोनालासिनो उमुगनो सुमुगनो जेम्सनि हिन्जावा उमुगनो जेम्सआ उमुगनो बेफोरबायदि बुंबाय थाबा जेबो लाब जाया ब्रादार सिस्टारमोन गावनि लाइफखौ सानग्रो मा खालामगोन गुबुननि लाइफआव हाबनानै डिभर्स खालामनाय माबा खालामनाय बेफोरखौ गोसोखांनानै लाब गैया जेबो बरबाद जागोन लाइफआव बरबाद जागोन गुबुननि लाइफआव सानबाय थायोब्ला नंगौना दा बेखौनो आङो आपडेट हिसाबै लानानै फैबाय गाज्रि मोननो नांला रावबो जेम्सनि भिडिअखौ एसे क्लिप लानाय जाबाय पुरा भिडिअखौ होजोबनाय जायाखै पुरा भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोना जेम्स मुसाहारिनि चेनेलाव मोनगोन आरो जेम्सखौ जे लाजिथों होननानै बेफोरबायदि बाथ्रा बुंदों जेम्सनि हिन्जावखौ लाजिथों होननानै बेफोरबायदि बाथ्रा बुंदों जेम्सनि हिन्जावा लाजिनाय मानसि नङा जेम्सआ लाजिनाय मानसि नङा लाजिनांगोन सोर बेफोरबायदि पस्ट खालामनाया लाजिनांगोन जेम्सनि हिन्जावा सासे टिचार मानसि दा बिहा गोबां नलेज दोङो बुंनो गोनांबा नोंसोर हानाय नङा नलेजजों नांनो गोनांबा नोंसोर फेल जागोन आरोना बाजैजों जेम्सनि बाजैजों बेनिखायनो खुगाखौ बेखेवना लानो नाङा जुदि खुगाखौ बेखेवोब्ला मोजां सानै हयैबो खालामनांगौ जे गोरोन्थि मावब्लासो आरोना दा बे जेम्सआ सोरनिबा जानोबो थाङाखै सोरनिबा हेल्पबो मागिनो थाङाखै दा बेयावलाय माथो दङ आरोना मोजांबो मोनो खिन्थु जेम्स ब्रादारा जि बाथ्रा बुङो बिराद सैथो बाथ्रा बुङो बेनि थाखाय 100%नि भितराव जानांगौ 85%आनो मोजां जेम्स ब्रादारजों बाखिया गाज्रि बैफोरबायदि आरोना दा आंबो जेबो बुंनांगौ खोथा गैला जानांगौ नोंथांमोना सानगोन जेम्सनि लोगो जानानै मा भिडिअ बानायसोदो बिलाय होननानै बियो आङो जेम्सनि लोगो जानानै भिडिअ बानायनाय नङा दै जास्ट आङो आपडेटसो होदों नोंथांमोननि सेराव जाहाथे बेफोरबायदि बुंनाङासो होनदों आरोना आं दा जेम्सनि लोगो जानानै सोरखौबा रायदों सोरखौबा जावदों बेफोरबायदि नङा आरो नोंथांमोना सानदोंबा नोंथांमोननि गोसो नोंथांमोना गाज्रि सानगोन नोंसोरो भुल बुजिगोन बिदिब्ला बेनोसै लोगोफोर बारियावनो भिडिअ बानायलायबाय गरमथार माने बार स्रो स्रो नाङो नालाय बेनिखायनो बारियावसो बानायना मोजां नांग्रा जाबाय माथो भिडिअफोरखौनो बेखिनिसै ओमफ्राय नोंथांमोना अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायो फोरमायहरलायदो एसे दाख्लैनिफ्राय आङो नोंथांमोननि डिस्ट्रिक्टखौ सोंगासिनोमोन गोबां मानसि नायगासिनो गासै चिरां बाक्सा उदालगुरि क'क्राझार गोबां मानसि नायगासिनो रौता सौता गोबां मानसिया सापर्ट खालामगासिनो दा थेंक इउ स' माच लोगोफोर बेफोरबायदिनो सापर्ट खालामबाय थागोन होननानै नोंथांमोननि सापर्ट मोनबाय थागोन होननानै आंबो आसा खालामबाय आरो आंजों लोगोसे नोंथांमोनाबो अराय सम थाफाबाय था आंबो नोंसोरजों अराय सम थाफाबाय थागोन आरोना बेफोरबायदिनो आपडेट हिसाबै लानानै फैबाय थागोन बेखिनिसै भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्ट खालामना बुंहर जेम्स ब्रादारनि थाखाय नोंथांमोना मा साननो गोसो मा बुंनो गोसो कमेन्ट खालामनानै बुंहर दे बाय बाय